बेरेफुंजानि गय जाबाय साहा लोंखांनानै दिनै एसे सानजौना गुरनो नागिरबाय मोना मोना नायनोसै रानजोब्बाय नै हाखर मोनसे दं खाथियाव देखायबायब्रा गुरनाय नायनोसै मोना मोना थसे बाथायसे नाया मोनगोन ना मोना जाखो मा फैया माथो मा गाखोनांगौ नास्राय मासे दावलायनोसो माथो रायजानो बोरैबासो हाग्रा हाग्रा बंग्राजोंसोहाय लोगोफोर हाग्रा बंग्रा नै गोरलै गोरलैसो नै दै राननाय थास' आथिङा नै एसे गोजाननिफ्राय थास' आथिं दै रानबाय नै थास' आथिं ओइ हाग्रा सायाव जि मोजां मोजां जि मोजां मोजां ना नागिरनाया नै थास' आथिंसो मोनबाय नाया बेयो मोजां मोजां दं दै गैलायना आरामनो रानफु रानफु ना मोनाबा थास' मोनाबा मान्दे मा जालु एम्बु खुगा मादैना मुथासे मोनबाय भाजा जानांगौ एसे फोरानना आरामनो हा गोराननिसो एसे फोरानस्रोनोसै दालि जहल संनानै भाजा जानोसै लोगोफोर मादैया ना गुरनो थांनायाथ' मोनाखै नोंथांमोनहा नुखाबाय मोनिनि थाखायनो थास' आथिं खानानै लाबोनांदों ओमफ्राय मोनामालाय मा जानो मादैना अमा खोमा दंखायो दे लोगोफोर अमा खोमा ओमफ्राय नै ओरैहाय आदैया अमा खोमा बानायगासिनो होथारदों इसको काटो तो हाँ ऐसे करो इस साइड को छोटा छोटा करो लंबा लंबा साइड को लंबा ही रखना ओइ दीघल दीघल को दीघले राखी दियो कैसे बारू आरो टुक्रा टुक्रा करि दियो मेरलासो लोगोफोरनो जोंहा बेनो माखासे फिसा फिसा हाबाय खोमाखौ ओमफ्राय माखासेखौ गिदिर हाबाय दालायखौबो फिसा फिसा हाबाय खोमा मोननैयानो फारसे जानो नागिरखायो नै लोगोफोर बरिया बुरजा ओंखारखाबाय खनलायखौहाय मोजां मोना दा बानलु माबा देनायखौ हरखानोसै मस्ला बानलु सामब्राम गुफुर आं खिन्थु बांद्राय बुरजा खालामाखै ओरैनो एसेल' एरजालाहाय हमथानाय एरनोसै लोगोफोर जाबायहाय लोगोफोर एवनाया आंना ओमफ्राय दै होनाय बांद्राय बुरजा दै होला नै लोगोफोर आंना खोमाया अमा खोमाया सलिड साइज जाखाबाय संख्रि बानलु नांजोबबाय दे नै मोजां मोनखाबाय कुकाराव होदोंमोन नालाय आङो बांद्राय मस्ला सामब्राम लाक्जारिस खालामाखै आं सनाफोर मादैया जानोसैलाय ओमफ्राय दिनैनाबो ओंख्रिया जा गोथावहाय लोगोफोर माथो होनबावनो दालिजों अमा खोमा लोगोफोरनो अमा खोमा सालाय मोनसे दंमोन दे सालाय मोनसे
खोमा मोननै हाथ थोरसियाव लानांगौहाय बिदि प्लेटनिफ्राय हानहरनो दिगदार मोनो लस मोनलाय जानायखौ बरिया बांद्राय मस्ला फाथि होनानै सङाखै आं एसे नर्माल संदों मेनल' आंगायनाय मोनोना बांद्राय मस्ला फाथि होबा लेबु सेबनानैसै एकदम आख्रमन होथारनोसैहाय लोगोफोर दालि सोर सोर जानायनि भिडिअ नाय मोजां मोनो नायलांदोलाय दिनैबो अननानै मादैनि जानायनि भिडिअखौ मोदोम जानायनिफ्राय बिदि बिखा बिखिफ्रा गोथावसिन मोनजायो आथिं बिखा बांसिन जानो हायो आथिं खोमा लानजाय नै सालाया मालाबा अमा खोमा जानाय लाबोगौ आं खोमालायनो लानजायखौ मोनस्लाबलाया अर्डारसो होनानै फैनायसै जा गोथाव मोनो आं अमा लानजायखौ सोर सोरखौ अमा खोमा जानो मोजां मोनो कमेन्टआव हरलाय सनाफोर सोरबा सोरबाथ' मुगैदोंसो बे दिनै दानाय दे मुगैनायफ्रा मनो लांबालाय गोथाव दै लोंबाथाय माबा ओंखामखौ आंगायनाय मोनो माखासेखौ गोदादों मोननै ना ओमफ्राय जा बुरजा ओंखारो मोननैयानो अमा खोमा सोर सोर अमा खोमा जानो आंनाव आलासि जाफैदो लोगोफोर अमा खोमा जाग्राफ्रा ओमफ्राय अमा आथिं जाग्राफ्रा जाहोगोन आं लेबु नांबावगौमोनलै लेबुआ खम जादों लाबोना मानसिफ्रा सावनानै जायोना बांसिन ओमफ्राय आं सावनायखौ बारा इन्टारेस्ट मोना गोरा गोरा अरनोबो हाया मानोबो हाया रस मोना मा मोना
कुकाराव होबानो अरजोबनो आराम गुरै जायोना ख्रेम ख्रेम आराम मोनजाथारो खस्थ' जायो हांबा जानो अरनो जा बुरै जाबाय नालाय हाला अरनानै जानो ओमफ्राय लोगोफोर भिडिअआ गोलाव जायो जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आं हारसिं फुथ्लाम फुथ्लिम फुथ्लिम फुथ्लाम जानोसै नोंथांमोन जाबाय थाला